मनायाव सब बिजाब दङ आरोना बिराद स्पेसियेल दे दिनै नोंथांमोननि मानो होनबा नोंथांमोननि खावलायनाय लेखायै आङो बिराद माने हाखु दाखु टाइम गैयाबाबो बे भिडिअखौ बानायनानै आखायाव लाबाय नायलांदै आगैजों आंजों थांग्रोनि जाबाय स' लोगोफोर नायलांदै लामायाथ' बेनो बे बिमाया फाथैलायना फैदों लोगोफोर नैबेनो नुदोंना हाल सालफोरा माबोरै जानानै दङ Hey, Gotho Khw नै the cameraman home. So, finally लोगोफोर नोंथांमोननि खावलायनाय नोंथांमोननि बुंहरनायाव आङो दिनै बे फरायसालियाव फैफिनबाय आरो हाल साला माबोरै दङ बेखौ देखायलांनो होननानै थांखि लाबाय फैयो होनबा फैयो बोरै खबरफोरा फैजोबदों हाबबो बोरै खबरफोरा हेनसे गथ'फोरा फरायनायफोरा मोजां जोबना गासिनाबो मोजाङै फरायजोबदों मोजां फरायदों फरायाखै हा ना गाज्रि फरायदों नामा फरायाखै मा सारा फैथ'वाखैना ओइ खावसेयाव दङ आरोना ओमफ्राय गासिबो थिगैनो दंजोबो ना गासिबो फरायनो जिरायनो सुबिदा मोनखादोंना डेस्कफोरा बिदि मोजाङै दङ दाबो बिदिनो जानानै दङ जेबो प्रब्लेम जायाखै ओमफ्राय नोंसिना इयो सोरनि मना नोंसोर स्कुलाव फैदों नामा हा लेंहर मानसिखौ बेग गैया नामा बेग गैया बेग दङ ना गैया वानाव होगोसो नुदोंबा मानसि लेंहर सोरनिलाय लोगोफोर स्कुलाव फैदों ना बे मनायाव सब बिजाब दङ आरोना लेंहरजोब आरो नैबेबो मोनसे मनाजोंनो फैदों आरो बिदि कन्डिसन आरोना लाजिदों आरोना गोसोआ मनाव दङना फैदों लाजिदों आरो गोसोआ स' फाइनालि दा आङो बेजों लोगोसे मोनसे थांखि लालायनोसै लोगोफोर आंनिफ्रायबो खावसे आरो नोंथांमोननिफ्रायबो खावसे जाय जि हायो ना ओरै फैनाय गासिबो फैनाय इउनिफर्म गस्ला गैया नामा नोंसिना सुइटार गाननाय गैया नोंसिना गोदान सुइटार गैया बोरायसो दङ ना ओमफ्राय दा स्कुलाव नोंसोर बिदिनो फैजोबो ना नोंनाबो गैया सेंग्रा जाथारबाय गथ'आ मोजां फरायदै गासिबो ओमफ्राय खावसेया फैयाखैना स्कुलाव बिदि आरोना दा फैगोन सा फैथ'वाखै दाना टाइम जायाखै नालाय दा गथ'फोरा फैगासिनोसो आंनाथ' टाइमा बिराद खम लोगोफोरब्लाबो नाजादों आरोना ओमफ्राय दा आङो बेजों लोगोसे नोंथांमोननिसिम बे आंनि जोंनि जायगानि जानायनिफ्राय आरोना फंसे खावलायदों थारैनो माने बेयाव साफ्रोमबो फरायनाय फरायसाफोरा बेलेग गामिनि ओमफ्राय बे जोंनि गामियाव दङ बे फरायसालिया ओमफ्राय मथा मथि गामि सातटा आठटा गामिनि बे फरायसालियाव ज' जाफैयो बे सिगांनि भिडिअ'आव फोरमायखादों ओमफ्राय दिनैयो आं मोनसे गोसोआव फैदों दा नोंथांमोना बेफोरबायदि कन्डिसनखौ नुनानै निसय दुखु मोनखादों नै बिदि मनाफोराव बिजाब लाबोनायखौ आरोना जिखिनि हायाबाबो सानदोंमोनखि बेग गांसे होनो होननानै ओमफ्राय खिन्थु दा बिसोरनि अबस्थाखौ नायनानै दा दिनैयो गस्ला सुइटारबो गांसेबो गैया रोखोमनि कन्डिसन नुबाय आरोना लोगोफोर बेनिखायनो दा आङो बेखौनो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि गथ'फोरनि फारसे जानानै जि हायो थाइसे थाइनैबाबो ना ओरैनोसो जोङो 10 थाखा 20 थाखा ओरैनो गारलाबायो होनबा अबा जोङो माबा माबि जेबो जानानै गारो जायनि जाहोनाव हेल्थआसो जोंना प्रब्लेम जायो खिन्थु जों जुदि बे गथ'फोरनो 10 थाखाबाबो जुदि जोङो होनो हायोना जोङो इसोरनिफ्राय ब्लेसिं मोनगोन आरोना बेनिखायनो नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों गुरैयै खावलायबाय जे हायो थाइसे थाइनै रांबाबो नोंथांमोना बे गथ'फोरनि थाखाय आं होनाय
आं होनायजों लोगोसे नोंथांमोनाबो बेयाव थाखाय नाजागोनखौ आङो मिजिंथिबाय आरो दै माने जेसे हायोनो नुदोंना नोंथांमोना सुइटारानो गैया सोरनाबा बोराय जाजोब्बाय माने स्कुलाव गानबाखै गोजांनानै फैदो सोरबा सोरबा गगा मोनलाय लांजोब्बाय नै गुंग्रायानो दाबो रानाखै स' आंनि प्लेनिंआ बेसोमोन आरोना लोगोफोर एबार नेक्स्ट पेमेन्टखौ आरोना नेक्स्ट फैबाय थागौ नेक्स्ट पेमेन्टखौ आङो बिदिनो बेग गांसे कालेक्ट खालामना होगोन होननानै खिन्थु आं दा नै नुबायखि गस्लाबो बिथांमोननि थाखाय बिराद इम्परटेन्ट सुइटार गांसे ओंखायनो आङो माने सानबायखि एबारबो बे समखौ नोंथांमोननो शेयार खालामलांगोन लाइभफोराव देखायलांगोन आरो जेसे हायो बेबायदिनो आं जौगाथायनि खामानिखौ समाजनि खामानिखौ मावलांबाय थानो जेब्लायबो नाजागोन स्कुलनि अबस्थायाबो एसेबां गाज्रिथ' नंद्राया फरायनो थाखाय जे कम्पिटेबलथ' जाबाय बेनो गोजोनथाव नङा होमबा दा नै जिरायनो थाखाय नोंथांमोननि अननायजों बेफोरबायदिखौ माने सेटआप खालामनानै होबाय बेजों लोगोसे जेनेबा जिखिनि माबा हायो समखौ होबाय आंबो नोंथांमोनाबो बेनि थाखायनो धन्यबाद गोजोननाय थाबाय बाखि जियानो जा लोगोफोर दिनै बे प्रसेसखौ आरो मोनदांथिया लाबावबाय नोंथांमोननि खावलायनायखाय आरोना ओंखायनो दिनै देखायफैबाय आरो देखायनायाव गोबां जोङो रिजिन बेबायदि नुबावबाय दुखुथिया नुबावबाय अखान्थि मोनबाय गोसोखौ अब्लाबो जेननायाव गैया जियानो हाया नाजायाथों जियानो जाया जों जुदि नाजायो जेब्लाबो जेबो हायि खामानियानो गैया बेनिखायनो दिनै बे समखौ लानाय जाबाय आरो नोंथांमोनजों देखायलांसै आरो होमबाना लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नायनानै थाथ'दो दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै गोजोन्थों ओमफ्राय मोजां फरायगोन ना फराया फरायगोन अके दे होमबा दै